गिबियावनो नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय आंनि बे गोदान इउटुब चेनेलाव। आंनि बे चेनेला गोदान, बेनिखायनो आंनि भिडिअआ एसेबां मोजां जायाबो जानो हागौ। मानो होनोबा बेनो आंनि फार्स्ट टाइम भिडिअ हगारनाय जागोन, बेनिखाय एसेबां मोजांबो जाया जानो हागौ। मानोना आंहा बेफोरबायदि गोबां फेसिलिटिसफ्रा खम, बेनिखाय आंनि भिडिअआ मोजां जायाबो जानो हागौ। जायहा मोजां मोना बिथांमोना अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो लाइक खालामदो, लोगोसे शेयार खालामदो आरो लोगोसे बेल आइकनखौ दाबायनानै होदो आरो कमेन्टफ्राव बेफोरबायदि फोरोंहरलायदो। जायिखौ नोंथांमोनाबो बुंहरलायगोन कमेन्टआव। आंनि भिडिअआ बेल' जागोन, इसोरनि लागै दोंसे मेथाइ गोदान खननाय, बेल' जागोन। हेलो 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 बेमुमान अरायनि नङा बे संसारा थोजासे नङा बेमुमान अरायनि नङा बे संसारा थोजासे नङा सान्दुं नामा नोंसोर अरायनि होनना सान्दुं नामा नोंसोर थोजासे होनना सान्दुं नामा नोंसोर अरायनि होनना सान्दुं नामा नोंसोर थोजासे होनना बे बुहुमखौ बे संसारा बे बुहुमा अरायनि नङा बे संसारा थोजासे नङा नङा बे संसारा जिरायना थानायनि नङा बे बुहुमा आन्दायना थानायनि नङा बे संसारा जिरायना थानायनि नङा बे बुहुमा आन्दायना